हेलो लोगोफोर, आंनि बड' सेंग्रा यूट्यूब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों गोसो दंबोला बुंना लाखा टु। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों सिमां, श्रीजा बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। मेथाइखौ रोजाबदों खनसाय फुंबिलि। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।